गबसा सुबा दालाय दुलाराय बर' फरायसाफोरनि बानजायनायाव गबसा सुबा दखरा रंजालि बैसागो बेयो 18थि फुंगा 18थि बोसोरारि बेवहाय फालिनाय जादों। दा बेवहाय जोंखौ हाबाफारियाव दालाय दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरि आरो रिसेपसन कमिटिनि दैदेनगिरि बिथांमोना बाहागो लानो खावलायनायलाय जों बाहागो लादों आरो जोबोद मोजां नांदों। जोबोद मोजां बिभिन्न जाति जनगोष्ठीनि मानसिफोरा बेवहाय लोब लोब बाहागो लादों आरो बिथांमोना गोजोननाय फोरमायदों। बेजों लोगोसे दिनैनि बयनिख्रुइबो मोजांसिन हाबाफारिया दाख्लै बावैसो हाई सेकेन्डारिनि रिजाल्टआव जायफोरा मोजां रिजाल्ट खालामबाय बिथां हाई सेकेन्डारिनि मोजां रिजाल्ट खालामबाय मेट्रिकनि रिजाल्ट मोजां खालामबाय बिथांमोनखौ बेवहाय दालाय दुलाराय बर' फरायसा आफाद आरो खुंथाइ आफादा जोबोद गोग्गोमै गोसो गुदुङै आरो गोथारै बरायदों। बेयो बे ओनसोलनि फरायसुला फरायसुलि बिथांमोनखौ थुलुंगा होनाय जादों आरो फैबाय थानाय समाव जाहाथे बिथांमोना साफा सुबुं सम्पद जानो हायो बे बाथ्राखौनो दालाय दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरि आरो खुंथाइ आफादनि जानानै बिथांमोना खावलायदों। दा मोनसे बाथ्राखौ जों नोजोर होदों बे गबसा ओनसोलाव जि रंजालि बैसागो खुंनाय जायो बेवहाय सानफ्रोमबो मोनसे एक्सट्रा अर्डिनारि बेवहाय हाबाफारि लानाय जायो। थिग बेबायदिनो दिनैनि सोलोंथाइनि जा हाबाफारि दिनै मानाव गेदेर प्रमद बर' बिथांनि बिटिआर सालायनायाव थांनाय 3 बोसोराव सोलोंथाइनि बेलायाव आसामनि मोनसे टप पजिशनाव दिनै बिटिआरआ मोनफैबाय। बेयो साफ्रोमबो बर' रायजो राजानि थाखाय गोग्गाथावनाय बाथ्रा। दा फैबाय थानाय समावबो एबसुनि जा नाजानाय लोगोसे मानाव गेदेर प्रमद बर' बिथांनि जा नाजानाय बेनि गेजेरजों जोङो नेशनेल लेभेलाव जोंनि हारिखौ इस्टाब्लिश खालामनो हागोन बा सोलोंथाइनि बिथिङाव जोङो इस्टाब्लिश खालामनो हागोन होननानै फोथायनाय दङ। दिनै मोनसे बाथ्राखौ जों गोसो होदों जे रंजालि बैसागो खुंनायजोंनो लोगोसे जोंनि हारिमु दोरोङारि गासैखौबो लाखिलांनायनि गेजेरजों जों जुदि सोलोंथाइनि बाथ्राखौ बेबायदि सावरायलांबाय थानो हायोबा फैबाय थानाय समाव जोंनि साफ्रोमबो बर' फिसायानो लेखा गोरों जागोन आरो बड'फानि जा मास्टार रेस थानायनि सिमां बे जाफुंगोन। थेंक इउ। नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय गाहाम हामग्लायनाय बावहरग्रोनाय थाबाय। गबसा सुबा दालाय दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव खुंगा 18थि बैसागोखौ दिनै सानसेनि हाबाफारि लानानै गाजा गोमजायै खुंनो थाम-थिम खालामनाय जादोंमोन। जोंहा सानसेनि हाबाफारियै फुंबिलिनि आयदायाव दङमोन दुलाराय बर' फरायसा आफादनि फिरफिला बिरहोनाय लोगोसे खुंथाइ आफादनि फिरफिला बिरहोनाय लोगोसे दंफां गायनाय लोगोसे माहारियारि मुंख्लंफोरखौ गोसोखांनानै बिबार बावनाय आयदा दङमोन आरो बेजों लोगोसे देग्लाय इं 2024 मायथाइयाव जोंनि दालाय दुलाराय बर' फरायसा आफादनि गामियाव बेन्दोङाव गोलैनाय गामिफोरनि फरायसाफोर SSLC आनजादाव सेथि मासि आवग्रिनानै उथ्रिसारनो हानाय फरायसाफोरखौ बरायनाय हाबाफारि लानाय जादोंमोन। लोगोसे आरो दिनैनि जि बैसागो गेवलां मोसानाय दिन्थिफुंनाय बे आयदाखौ बेखेवना होदोंमोन मानगोनां दिपेन बर' आदा महरगिरि आफादनि गाहाय नेहाथारि लोगोसे थांखि जानाय बुंथिगिरि आलासि महरै दङमोन रंगल बर' सार बिथां मिरु लाइमोन गांखंनि फरायसालि लोगोसे दिनैनि हारिमु बिलिफां आयदाखौ बेखेवनानै होफैगोन मानगोनां रनेन्द्र बिथां सार। लोगोसे हारिमु बिलिफां आयदायाव 3 देंखोगिरि हांख्रायनानै लाबोनाय जादोंमोन। बिथांमोना जादों सुनिता मोसाहारि लोगोसे लोमस्राव दैमारि कमल बर' बिथांमोना जोंनि हारिमु बिलिफां आयदायाव खोब मोजाङै रायजोफोरनि गोसोखौ बोगथाबहोनो हागोन होनना आं आसा खालामो। लोगोसे जोंनि गबसा सुबा ओनसोलनि गासै रायजो राजा लोगोसे बायदि हारि माहारि बिथांमोना जोंखौ सापर्ट खालामदों आरो आं बे मेडियानि गेजेरजों बेखौनो फोरमायनो सानदों दुलाराय बर' फरायसा आफादखौ गासै हारि माहारियानो बयबो सापर्ट खालामगोन आरो उननि समाव मोजाङै मोजां बैसागो खुंनायजों लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै गोबां खामानि मावलांनो हागोन होननानै आङो दिनैनि बे मेडियानि गेजेरजों आं फोरमायनाय जाबाय। लोगोसे आंनि